32 नं भेरगाव BTC समस्तिनि आं UPPLनि बिजाथि आं नैबे 32 नं भेरगाव BTC समस्तियाव बिसायख'थि थांनाय एप्रिल दाननि 4 खालाराव जानो गोनांमोन नाथाय कर'ना भाइरासनि थाखाय फासयनानै दङ दा जायखिजाया खालारावनो जाया मानो नैबे 5 दानसो आङो केम्पिं खालामनानै रायजो राजानिफ्राय गासैबो हारिनि माहारिनि धोरोमनि रावारिनि रायजो राजानिफ्राय जोबोद अनसायनाय हेफाजाब आरो मददथिखौ मोनदों दा बे हिसाबै आङो रोखायै बुंनो हायो बिसायख'थिया जायखिजाया खालाराव जाया मानो जोंनि UPPLनिफ्राय देरहानाया रोखा जानानै दं नैबे 32 नं भेरगाव BTC समस्तियाव जोबोरैनो माने जेंना आरो उन जानानै दङ समस्तिया गिबियावनो आङो नैबे समस्तिनि जेसेबांखिनि सेंग्रा सिख्ला लाइमोन दङ खामानि मोनै बिथांमोनखौ खामानियाव थिसननो थाखाय राहा लानाय जागोन आरो बिनि अनगायैबो नैबे समस्तियाव जेसेबांखिनि गुदि फरायसालिनिफ्राय जौमा फरायसालिसिम माने सरकारि जिफोर फरायसालिफोर दङ बे फरायसालिफोरखौ BTR एकर्डनि गेजेरजों सरकारि खालामहोनो थाखाय नाजानाय जागोन आरो बेनिफ्राय जेसेबांखिनि लामा दिनै नैबे समस्तियाव खोजायाखै गामि सिंथिं थांनाय अबेबा सगाव थांनाय गोबां लामा खोजायाखै बे लामाफोरखौ खोजोबनायनि थाखाय नाजानाय जागोन आरो नैबे समस्तियाव थानाय जेसेबां रायजो राजा गुबुन गुबुन हारि माहारिनि बिथांमोननि सामाजिक जौगाखांहोनो थाखाय राहा लानाय जागोन BPFनि सरकार सालायनाया राजखान्थि भाबै 15 बोसोर जाबाय आरो बिथांमोननि हाग्रामा महिलारि हिसाबै 17 बोसोर जाबाय दा नैबे 17 बोसोराव बिथांमोननि खुंथायाव जोंनि 32 नं भेरगाव समस्ति हिसाबै जेसेबांखिनि जौगानांगौ बेसेबांखिनि जौगाहोनो हायाखै जादों दोंसे दोंनै लामाफोरा खोजादों नाथाय बे लामाफोरखौ खोनायनि जि आसनि बे आसनियाथ' सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बा आसाम सरकारनि दा BTC हिसाबैथ' माने जों नुवाखै दा बे हिसाबै जोंनि बे समस्तियाव जेसेबांखिनि जौगानांगौ जौगानायखौ जों नुवाखै आरो बेनि थाखायनो नैबे समस्तिनि गासैबो रायजो राजाया फैबाय थानाय समाव सरकारनि जि राजखान्थि गोहो बे राजखान्थि गोहोखौ सोलायनो थाखाय लुबैदों हिलारि बिथांखौथ' जोङो सासे संग्रामि बर'नि सासे संग्रामि हिसाबै जों सनमान खालामो नाथाय बिथाङा राजखान्थियाव फैनानै BTC सुक्तिनि जेसेबांखिनि दफाफोर दङमोन बे दफाफोरखौ बिथाङा आबुङै मावफुंजोबनो हायाखिसै आरो थांनाय 17 बोसोराव बिथाङा जेरैबायदि जोंनि ओनसोलनि हारि माहारि ओनसोलफोरखौ जेरैबायदि जौगाहोनांगौमोन बेबायदि जौगाहोनो हायाखिसै दा बिथाङा संग्रामि नेता हिसाबै सासे जाफुंसार नाथाय राजखान्थि नेता हिसाबै बिथाङा सासे जाफुंसारै दैदेनगिरि आथिखालावथ' जों नुदों जे नैबे BTCनि जि बिसायख'थि जानो गोनां बे समाव बिथाङा जोंनि UPPLनि दैदेनगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि गोबां जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरखौ बिथाङा जि हाब्रु सारनाय जि राजनिति बे हाब्रु सारनाय राजनितिखौ खालामगासिनो दङ आरोबाव जोंनि जि साधारन रायजो राजा बे साधारन रायजो राजाखौ बिथाङा थगायनो थाखाय गोबां माने सोलो रनसायगासिनो दङ जाय सोलोफोरनि जोहै खायफा रायजोफ्रा बिथांनि बाथ्राखौ नंगौबो साननानै लादों दा बे समाव बिथांनि जि आखु बे आखुआ बिथाङा सासे थारैनो माने गावनि गादि एबा गोहो बेखौ रैखा खालामनो नाजानाय एबा गादि लुबैसुला एबा गोहो लुबैसुला सासे राजखान्थि दैदेनगिरि महरै गावखौनो बिथाङा सिनायथि होदों दा नैबे जोंनि 32 नं भेरगाव BTC समस्तियाव जोंनियाव 4 बिजाथि UPPL BJP BPF आरो भटार्स पार्टी इन्टारनेशनेल दा बे समाव जोङो UPPLखौ चेलेन्जआव फैनो हानाय एबा कन्टेस्टआव फैनो हानाय बिजाथि बे बिजाथिखौ जोङो दिनै नुथ'वाखै दा बे हिसाबै आङो UPPLखौ कन्टेस्ट खालामनो हानाय बिजाथि फैगोन होननानै आं सानाखै जुदि सेकेन्ड पजिशनाव थायोब्लाबो भट मोननायनि जि फारागथि बे फारागथिया माने 10,000 बा 8,000 बिनि गेजेराव थागोन दिनैथ' जोंनि जि समस्तिनि मोन 14टा प्राइमारि कमिटि आरो 79टा जि भट सेन्टार दङ जोंहा गासैयावबो जा कमिटि दंजोबो पेज हेड जोंहा दंजोबो आरो बिथांमोननि खामानि मावनाय आरो बिथांमोननि जि एक्जिट पल बे एक्जिट पलखौ बिथांमोना होनाय बायदि जोङो UPPLआ 29,000 भट दिनैनि थारिखआव मोननानै दङ 29,000 भटआ जोंनि भेरगाव समस्तियाव देरहानो थाखाय थोजासे दा बे हिसाबै जों रोखायै बुंनो हायो जोंनि देरहानाया नैबे भेरगाव समस्तियाव रोखा जानानै दङ